हाफां दिनैनि बे समाव आं नोंखौ मा बुंबावनो थांना थासान्दियावथ' आं नोंखौ जेबोखौनो बाखनायफेरासै थांना थासान्दियावथ' नांलायनायनो दिन थांबाय दा आं नोंखौ जेखौ बुंगोन नोंथ' खोनाखानाय नङा अब्लाबो मोनसे फोथायनाय दं नोंनि जिउमाया खोनागोन बेनिखायनो आं बुंगोन हाफां नों बायदि आइजोआ जोंनि समाजाव गोबां खम नों बायदि आइजोखौ जोंनि समाजाव गोबां नांगौ जायो नाथाय नों दिनै अबथिरा जोंखौ गारनानै थांबाय बेसेबां खहा जोंनि थाखायबो आरो जोंखौ नायगिरिफोरनि थाखायबो दिनैनि समाव आं मोनसे लेसन मोनबावबाय थांना थानायाव मानसिफोरजों बयबो गोरोबनानै थानांगौलै माला मा जाब्रबो रावबो बुंनो हाया दिनै सोर मिथिगौमोन हाफाङा जोंखौ गारनानै थांगोन नाथाय हाफाङा दिनै जोंखौ गारनानै थांबाय हाफांनि गोसोखांथियाल' जोंनि सेराव थाबाय थागोन नाथाय जों बेखौ मालाबाबो मोनफिनला बेनिखायनो जों जिउ थासान्दियाव बे जिउखौ मोनसे बेसेन गोसा होननानै बयबो बयनिबो जिउखौ बेसेन गोसा साननानै अनलायनांगौ धेमालि खालामलायनांगौ दुखु दुखु गोरबोनि खोथाफोरखौ रानलायलायनांगौ जों मानसिया थांना थासान्दियाव जोङो जेबो गुरुत्वखौनो होआ नाथाय थैना थांखांनायनि उनावसो बिनि आंखाला जोंखौ बेसेबां खुरख्लाबो बेसेबां जोंखौ जाख्लयो सासे मानसि गोमाखांनायनि उनावसो जों बेखौ आन्दाज मोनो दिनै हाफाङा बेफोरबायदि अबथिरा जोंखौ गारना थांनायाव जोंहा जोबोद खहा हाफां आंखौ निमाहा होदो जों सानैया गेजेर गेजेर नांलायलायबाय थायोमोन बेफोरखौ नोङो निमाहा होदो हाफां जोबोद दुखु मोनबाय आं हाफां दिनै आं नोंनि सेराव निमाहा बिनाया बिराद लेट जाबाय बिदि होनना मिथिनाय मोनब्ला आं सिगाङावनो बिगौमोनलै नोंनाव निमाहा थेवबो आंखौ निमाहा होदो हाफां आंखौ निमाहा होदो हाफां मानो गारनानै थांखो नों जोंखौ बापावै मासे दावराव दावसिलै बे मानसिया उन्दुथ'दोंसो खोमा नोंसोर मोजाङै डाक्टरनाव खिन्थिदोंमोन ना आं फन खालामाखैथ' नोंसोर डाक्टरनाव खेसे लानानै थांबावनि थौ बे हाफाङा ओरैनो थैनो हायो नामा जानला मोनला थ'फिराम बेफोरबायदि समाव नों मानो बिदि बुङो आरोबाव मानो नों थासारिखौ गाज्रिसिन खालामोहाय बेसेरा नारजि बुदांखौ नों नायदों मा जानानै दङ फंसेबो राव गैला मानसियालाय जोबोद मोजांमोन नाथाय खुगायासो एसे गोसामोन मानसियालाय बयखौबो हेफाजाब खालामोमोन आरो आवाराजा हाफाङा थैदोंना थैयाखै एसे नायनि आं ओइ हाफां खुगा आजिब्लां मानो बिदि खालामफैदो नों बेवहाय हाफांनि दाय गैयालै आंनिसो आंसो नोंहालाय मा खालामखो सन्तला हा आंनिनो दाय गासिबो सन्तला नोंनि जेबो दाय गैया आंनिसो दायलै आंसो मादै हाफांनि जायगायाव थानांगौमोन थोद बेटा मादै हाफाङाबो बेबायदि जायगायाव थानाङामोन नोंबो थानाङामोन मा जादोंलाय सोर मा जालायदो माथो आं जेबो मिथिया मा एमाव राजानि जायगायाव हाफाङा थानांगौ जाखो मा जादों सोरबा बुजायगोन ना ओइ हाफां माथो मानसिफोरा बुङोमोन गाज्रि मानसियासो थांनानै थायो मोजां मानसियासो थाब थैयो नाथाय नोंथ' मोजां नङामोन ना हाफां नों बोरै थैखो दे जों बायदि मोजांफोरासो थाब थाब थैयो दा नाथाय नों गाज्रि मानसिया बोरै थाब थैखो आरो नों आंनि बुंनायखौ खोनादोंबा जल्दि आंजों नांलाय माबार ओइ मा होनदों नों आं हाफांजों रायलायनि सिरि सिरि था नोंसोर आं बोरैबा मोनबायलै आफा मादै हाफाङा आंनि थाखायसो एमाव बेटा बेफोर जाबाय खाफालनि लिरनाय जों मा खालामनो हानो ओइ हाफां नों सिखारमाया ना नों सिखाराबा आं नारजि बुदांनि गदाय जागोन मिथिबायना नोंनि जायगाखौ आं लागोन ओमफ्राय नोंनि फिसाजो फिसालाखौ थिगसे बुगोन आं मिथिबाय नारजि बुदांखौ नों थांना थासान्दियाव मोनासै नों थैना थांखांनायनि उनावनो सेनानै लागोन आं मिथिबाय बेनिखायनो सिखारदो नङाबा आंजों सेजाजोबगोन नोंनि गासैबो मोन्थायखौ आं लाजोबगोन मिथिबाय बेनिखायनो थाब सिखारदो नङाबा फिसायखौबो लाजागोन गथ' गथायखौबो थिगसे बुग्लिगोन मिथिबायना हाफां मा होनदों नों आयला मोदायसो नामाब्रा बोरै जाखो हाफाङानो मारना औ हाफाङानोथ' आरो हाफां आंखौ सिनायदोंना नोंसोर मा जादों बेवहायलाय हाफां ओइ देवबार थाब फैलाय केमेराफोरखौ रेडि खालामनानै बिराद गिदिर निउस मोनसिगोन एबार टिआरपि जाखासिगोन माबोरै फै मा होनदों नों दावसि देलाय होगारलाजोबदों आखाया मा होनदों नोंहा खुगाखौ बिसि खालामजोबगोन आं आरो एसेबां मानसि बुरजा मानो आं दसेल'सो उन्दुलांदोंमोन हाफां आयै नोंनि खुगाखौ बिसि खालामजोबगोन आं आंनि हौवाखौ नायनाया मिथिबायना आंनि फिसाफोरखौ बुगोन होननानै बुंदोंना गावनि हौवाखौ सोरबा सेख'नानै लानो होननानै बुंबा रावबो हिनजावा खोनासंनानै थानो हाया मिथिबायना खोनादोंना खोनायाखै बेउलाया लखिन्दारनि थाखाय राजाजों जुजिनानै हौवानि आत्माखौ लाबोफिननाया आरो आं
आं हाफांबावसो मिथिबाय आंनि हौवाखौ आंनि न'खरखौसो नोजोर होगानो आरो आंनि गथ' गथायखौ बुनो ओंखारबावदों आंखौ आं गारनायाव गैयाहाय ओइ हाफां बिदि बुंना होलै जाम्बि बदतमिज आंसो नोंखौ थांखां होदों मिथिबाय आंखौ नों गय फाथै होनासो खुलुमनांगौ जाले खुलुम जागोन दे जागोन आं खुलुमगोन नाङा माथो नोंनि खुलुमनायखौ हाफां खुलुमनायखौसो नांगौ दे जियानो जाबाय मोजाङानो जाबाय हाफां न' सिङाव लानो थांदों नारजि बुदां आरो एसे पार्टिफोरनि एरेन्जमेन्ट खालामदो दे नांगौबा आंनो खालामगोन दिनै बेसेबा गिदिर पार्टि होगोन आं बेवहाय ज'नो जों बिमा पार्टि बिफा पार्टि गोदोनि समखौ गोसोखांनानै स्राय पार्टि जागोन जों दे सन्तला जौनि बन्दोबस्त खालाम आरो टपिराम दे दामनाय देनायनि बन्दोबस्त खालाम आरो ओइ बब्र नों हले मिडियानि मानसि नोंखौ बारा फोथायजायालै नोंखौ लाफानांगौआसोमोन थेवबो लोगो नालाय लाफानोसै आरो बा बिदिसो जाहैबाय खोथाया आरो दुमफाव नों संनाय खावनायाव फाला दै हाय जालायबाय दा गैया बे बारा हले आं सङा संनाय खावनानैनो आंहा इन्जय खालामनोनो थालांलायो गैया माथो आं संनाय खावनाया दिनैबा हले आयला जाफिनलायबायना नोंसिना कें जाफिनलायबाय आरो सोमस्रि आरो हांग्रि मन्त्रि नोंसोर सानैया बाजाराव थांनानै मैगं थाइगं लायनांगौ हौवासाफोरखौ एसे गन्डगल दं आं जेबो बुजियाखै मानिफ्राय मा जादों हाफाङा बोरै बिदि जाना बोरै थांखां मिलायनाय बेखौ आं एसे नायबिजिरसिगोन ओइ नों नायबिजिरमारगोन ना आं ओरैनो रिपर्टार जायाखै मिथिबायना आं गासिखौबो सुलाद लाजोबगोन मानिफ्राय मा जानाय मानो होनोबा आंनोबो रिपर्ट नांगौना बेनोथ' हाफाङा बोरै फाग्लि बायदि जानाय दाखालि आंखौ आदा होनलायदों आरो सन्थलायाबो माबा मोनसे बाथ्रा बुंनो थाहाङैनो गैया अमा राजाया होनथेनानै होबाय जों सानैजों एसे सुलाद लानांसिगोन मिथिबायना उपाय गैया बे बाराव नोंजों दस्ति मिलायनोसै आं आच्छा दे जानो बायदि दानायबाय हाफां आंखौ खोलोमसो नों मिथिबायना आं थैदोंमोन ना थैयाखै मा थैलाबायनांगौ जाखो नों दसे समनि थाखाय उन्दुदोंसोमोन दा उन्दुनायखौनो बेफोरबायदि बावलायो आरो बे जाबाय मोनसे नियम नितिब्रा बांद्राय गोबाव उन्दुग्राफोरखौ गोथैफोरजों रुजुयोना बिमा बिफाफोरा नोंबो बांद्राय गोबावथार उन्दुबाय नालाय आच्छा दे जाबाय फोरसाफोरसि थांजोबलायदो दे गावबागाव दे कुइक गावबागाव खामानिफोरखौ मावदो रावबो जेबो मावलायनाङा दे दिनै जोंहानि न'आव बयबो ओंखाम ओंख्रि जाफैनो हासिगोन गावनो एरेन्जमेन्ट खालामजोबसिगोन महाराजा थेंक इउ सो माच आंखौ खालामनो होब्रा जेबो नङाना आं खालामजोबगोन ना गासिखौबो होजोबगोन आङो गासिबो थांजोबदो हाफां थौदो न' सिङाव दे होमबालाय गावबागाव डिउटिफोरखौ मावलायदो हाफांनि खुसियाव नङा होमबा ओइ टुपिरा मा गल' गला जाबाय थाखो आं माबायदि मोनदों मिथिगौ ना माबायदि सोरबा आंनाव गुलि गावदोंनो ओमफ्राय गुलिया आंनि खोमा जिंजों छिउ होनलायनाय थांदोंनो आरो साला आं न'आव थांना फैगोनि जायखिजाया माबा मोनसे चमत्कार जानानैबाबो हाफाङा जोंनि गेजेराव फैफिननायनि थाखाय गोसोखौ गोजोननाय मोनबाय आरो नंमारगौ थांना थासान्दियावथ' जों रावखौ भेलुखौनो होआ थैना थांखांनायनि उनावसो माबायदि मोनो बेनि फिलिंसखौ मानसि गोमाजानायफोरासो मिथिसिगोन आरो होमबालाय न'फोराव थांथ'लायनोसै दे होमबा आंबो फैबाय माबा हांग्रिमोनदि थौ फैदो थांनोसै र सन्थलाजों खोथा दं जेबो खोथा गैया फै थांनोसै थाव मा नोंहा बेवहायनो थाबाय थासिगोन नामा लोगोफोरखौ लिंहरदोंमोनलै आंबो न'आव थांना फैग्रोनोसै माथो दाउसो देलाय हारसिंनो थांबाय आच्छा दे आसलथे खोथाया मा जामारनायब्रा आं हाफांखौ थैदों बायदिखौनो मोनखायाखैमोन बे नारजि बुदाङा गावनि हिन्जावखौनो मोजाङै नायनो रोङा नामाब्रा माबायदिलै बिगा गारगोन आं मालायनि हिन्जावबाबो बिलाबायो ना लागोन आं एसे मोजां हिन्जावखौ माबा गोथै बायदि साजायब्रबलाबायो माबायदि मानसिनि बे नारजि बुदाङा साला र' मालाबा जौ लोंना फेना फैनानै हेबफैगोन आं मालाबा दाहायनो हेबगोन आं आयौ सिमांना मोगथां बायदि मोनलायथारबाय आं दसेनो मा जायो मा थायो जियानो जादोला हाफाङा फैफिनबाय मोजाङानो जाबाय नङाबा अमा बैसा बायदि जानानै थाबाय थासिगौमोन आयौ माथो टपिरामनि गारिसो है थाखुमानिहां बापावै थाखुमाखो ना माखोब्रा मानसियालाय नुवाबा हामथारगौहाय मानसियालाय थाखुमाखोसो ना माखोब्रा ना हासुदोंसो दसे नेनि र' थांलाबो मालाबो बाबायसो आं बे मानसि सासेखौ थाथ'लै आंनि आननानै फैना मिथिबाय ना बापावै मा जादों बिसोरालाय माखौ रागा जोंखोब्रा आंनिलाय मा दाय दे आं बुंखाबायना हाफांनाव मोदाय हाबदों नोंसोर मानो बुजिया बेनिखायनो हाफाङा दसेनो थैयो दसेनो थांखाङो मिथिबायना आं नुबायना हाफांखौ आं बुंनाय लोगो लोगोनो हाफाङा बोरै थांखांब्रबखो आंखौसो खेबसे सोबावबाय हाफाङा नोंबा मा बुंनानै लाखो हाफांनि खोमा सेरावबा रागाजों सोबाफ्लांबाय आरो हाफांनि खर'आ थिग नङा बेखौ नों टेनसन लानाङाब्रा नों बेफोरखौ साननाङाब्रा दावसे देलाय आयौ बाला साननाङाना दुब्बो सिखारनानै आंखौ सोबादों खथ्थ' लाजिदों आङो बयनिबो सिगाङाव बालनि थैब्लाबो मोजांसोमोन थांखांनानै गाज्रिसो जाबाय गावहानो थांखांजानो लुगैनानै दा बिदि बुंबावबाय हामालै
ओरैनोबा आं नायबिजिरनो नागिरखादों। ओइ आंबो खोनागासिनो नायबिजिरनाया आंबो दङ। बे हाफांखौ सोर जादु टना लगायदों, सोर रायख्रेबदों, सोर गाज्रि नोजोर होगासिनो, सोर अजा बोराया हमनानै बिगुर खुनांगौ सालाखौ। बेनोथ' बेसेबां सैथो खोथाफोरा नायबिजिरनांसिगोन। दाउसोदेलाय नों बे खामानियाव जोंखौ हेफाजाब होब्रा। नोंसो खोथाफोरखौ बहननो बिराद एक्सपार्टथार ना, बेनिखायनो नों हेफाजाब होदोब्रा। बाख्नायदों ना मादों बे? बाख्नायदोंब्रा, नोंथ' समान रावबो हायाना। नोंसो मानसिफोरनिफ्राय खोथा दिरुननायाव एक्सपार्ट ना। बेलाय आं नंखागौ ना। दा खोथाया जाहैबाय हाफाङा बोरै बिदि जानाय, हस्पिटालाव मा जानाय बेफोरखौ सुलाद लानांसिगौ। दे बे खामानियाव आंबो सापर्ट दं। ओमफ्राय नोंलाय बेवहायलाय मा खालामबाय थादों? दंलाबायो, बारहावा जादों आं। नारजि बुदांमोनहा पार्टि दङ ना दाहाय? एरेन्जमेन्ट खालामहैदो दे। जागोन दे जागोन। आंबो एसे अफिसाव थांनानै रिपर्ट हैनि। दाउसोदेलाय थौदो। आयु बे फाग्लाया दाबो थांला। बाबाय आं बिनि खाथियाव नुजानो। दा बिजों नुजानांगौबा बायदिसिनासो होनगोन। ओंखारबोला नामाब्रा बेलाय? माथो मोनबाय थाखोब्रा बेवहायलाय? आच्छा दे बुजिबाय आं। मा नागिरदों नानि, गोखा गोखै नागिरदों ना खिनो जायगा नागिरदों? गोखा गोखै नागिरदों ना खिनो जायगा नागिरदों? मा नागिरबाय थाखोब्रा? बोरैबा लेवारफोरा बहाबा बानांगौ बहाबा बाथाबा बोरै जानांगौ जाखोब्रा? ओंखारबोदोलै, आं नुहुरखाबाय एसेबाबो। नुमारबायसो पापिया। ओइ मा जादोंहाय? मा जानांगौ जाखोब्रा? मानो बेफोरबायदि हाग्रा बारियावलाय एरसोलाबायनांगौ जाखो? मोसौ गायथां माथां अबेसे मोसौ गाय बायदिबो नुखाहरदों। मोसौ गायजों नोंजों एखेफ्राम ना। फारागथिया बेल' मोसौ गायनाव आथिं थोंब्रै दं आरो नोंनाव थोंनैल'। ओइ सोरखौ मोसौ गायजों रुजुदोंहाय? नोंलाय नों सैमा बांग्रा? सैमा बांग्रा नङा आरो खोलाफारानिफ्राय साहाफारानिफ्राय खोलाफाराथिं चुन बेरायग्रा जिगाबनि लान्जाय सोना लाखिथ'आव, होमबानो सैमाजों एखे नुगोन नोंखौ। बापावै, रायबाबो माथो मोजां खोनाथारोलै। ओइ दुमबाव दे रायबाव। नोंथाबाव। हामालै हामा, बिहावसोखौनो बिदि बुंनो हामा। ओइ सोरखौ बिहावसो होनदोंहाय? सोरनि बिहावसो? आंनि आफाया नोंनि बिहावसो जासिगोन ना। सोर खोन्थानाय नोंनो? दालाय नोंजों आंजों थांनाय हराव बिखा रानलायलायाखै होमबा? नों माला बिखा रानखो जोंलाय? दालाय आंनि बिखाखौ नोंनि बिखाखौ आं लाबोबायना। आं आंनि बिखाखौ रावनोबो होआ। नों आंनो हरना लादोंबा आं मिथिया। आरो लोंना लानानै आंखौ फन हरनाङा, मिथिबाय? मालाथो लोंलायखोब्रा? मोजां गोसोयै फन हरबाबो लोंनाय जायो नामाब्रा? फै आंजों गारियाव, न'सिम दोनलांनि आं। दरखार गैया, थाङा माथो आं। आरो नोंनि बे जौ फेनानै ना फंसे बाथ्राखौनो खनले सोंहरबाय थानाय आखला आंजों सोलिया, मिथिबाय? मालाथो खनले सोंखोब्रा आंलाय? जौ फेनानै एसेसो गोसोखांदोंब्रा नोंखौ। जौ फेबाल' गोसोखांनाय? नों पारमिसन होबालाय जौ फेयाबाबो नोंखौ गोसोखांगोनब्रा। जौ फेयाबाबो गोसोखांगोन, जौ फेबाबो गोसोखांगोनब्रा नोंखौ। खालि नोंल' नोंनि बिखाखौ हरदो आंनो। आंनि बिखाखौथ' नों लांखाबाय। बिखा होनबाय थानाङा। नोंनि बिखाखौ आं लाबाखै, मिथिबाय? आं डाक्टर नङा, मिथिबाय ना? नोंनि बिखाखौ लाबोनो। गोसो गोरबोनि खोथायावलाय डाक्टरालाय बोरै फैलायखोब्रा? जुदि डाक्टरा गोसो थोनायनि मोजां मोननायनि बेरामनि मुलि होनो हायोमोनब्ला मा लांखावनो होसिगौमोन। ब्रेकआप जानाय सेंग्रा सिख्लाफोरा दसेनो हामसिगौमोन। थिग बिदिनो आंनि बिखाखौबो स्रि लानानै थांबायब्रा नों। मा नों आंखौ बिखा सिखाव सानदों नामा? माथो नों बिखा सिखावानो? आंनि जायगायाव दा बिखायानो गैला। नैबे बिखाया लांदां जाबाय दुमफाव। नोंनि बिखाया लांदां जादों, आंहालाय मा खालामनांगौ? दा नोंनि बिखाखौ आंनो नांसिगौब्रा। नैबे बिखायाव दुब होनबाय थायो। बिखा गैयालासिनो आरो बिखायानो दुब होनफिनबावदों नोंना? माने खोथायाव बुंदोंब्रा। खोथायाव मा खोथा बुङो नों? खोथायाव मा खोथा बुङो नों? ओइ दुमफाव, मानो इसेबां बुजियाब्रा? आं नोंनाव गोसो होबाय, गोरबो हरबाय, बिखा हरबाय, आरो मा नांबावगौ? खालि नोंल' नोंनि गोसो सिंनि जायगायाव गोरबो बिखायाव आंनो खनासे जायगा होदो। आधा खनाबो जायगा मोना नों आंनि बिखा बिख्लोआव। मानो? आंनि गोसो? नोंनि गोसो होनबानो जायाना। आंनि बिखाया नोंनाव थांखाबाय जेब्ला, बेनिखायनो नों दा आंखौ अननांगौ। मानो अननांगौ आं नोंखौ? नोंनाव आंनि बिखाया थाहैबायना। नाथाय आंनियावथ' आंनि बिखायासो दं, नोंनि बिखा गैयाथ'। नों बेखौ नुवाब्रा। माब्रै नुगोन होनबा आङो? गोसोनि मेगनजों नुगोन नों। जुदि नों मेगन मिसिमनानै फिल खालामोना, अब्ला नोङो मोनदांगोन आंनि बिखाया नोंनाव दङ होननानै। गोसोनि मेगनजों नायबानो दा नुगोन आरो। आं गोसोनि मेगनजों नोंनि बिखाखौ नाहरदों। गोसोनि मेगनजों आंनि बिखा नायग्राना नों? नुदोंना नों आखायाव आं मा लादों? मा लादों? बापावै, नोंनि बिखाया माथो अन्थाइ बायदिसो। बे आंनि बिखा नङा, अन्थाइसो। नोंनि बिखायाव खुबैनानै दानो बिखाखौनो गब्लं जाहोगोन आं, मिथिबायना? थोद फाग्लि, बिखाया बिराद सेन्सिटिभ बुस्थु, बिखाफोरजों गेलेजाया। नों ना नाबां जाबां बुंबाय थादोंना? आंनो अन्थाइजों खुबैनानै नोंनि गारिनि आयनाखौ बायहोगोन आं। आरो बे हेडलाइटआ, बेखौबो गैया खालामगोन आं। थोद हामा,
बेफोर रायलायनो रोङि बुस्थुफोरनाव गारलाबायनानैलाय मा जानो गोसो जादों बिखा हरनो गोसो जादों आंनि बिखायाव आराम हरबानो जाबाय मिथिबायना नों बेफोरबायदिसो ना एबार हले खुबै हरखाबाय आरो आं होद खुबैमारगोन नामाब्रा आंजों खाथि बाथि गैयाहाय आं खुबैनो होनबा खुबैखागोन थोद फाग्लि मानो खुबैनांगौ जाखो जल्दि थाङोबा थां नङाबा खुबै जागोन आंजों आच्छा दे दा मोनायाव लोगो हमगोन जेबो लोगो हम आं थाङानो आं दा मोनायाव नांगौबा होद बिदि होन नामा आंखौ रागा जोंबानो नों गुबुनखौबो रागा जोंगोन नामाब्रा फाग्लिलाय हाफांनि थांखांनायनि खुसियाव दाहाय नोंहा ओंखाम गोथाव संनांगौ ना आंनि गारियाव गाखोफैदोब्रा सानैजों ज' थांनोसै मोखां नायलायलाय आं थाङा होनखाबाय दा आरो मा अख्रा अख्रा लिंबाय थायोहाय अन्थाइजों खुबैनानै दानि मेगन थाइजों गहोलायगोन आं हामगौ नामा गावनि जानो गोनां फिसायखौ बिदि बुंनो ओइ सोरखौ बोराय होनदों हाथायानो गवाखै खानायानो मोनाखै मालानिफ्राय बोराय जाखो आंलाय थां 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 मान गैया सनमान गैया बिदि रायलायो नामा गेदेर मानसिजों थां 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 बाबा ओइ दानि जुगनि गथ'फ्रा माबायदिब्रा लाजियासै नों गथ'फोरजों बिदि होनजानानै बे लखिसारा गथ'फोरनि होननायखौनो आंबो गोदो बिदिनो बुङोमोनब्रा एसे सेंग्रा जादबनाय नुबानो एदावखायोमोन आं दा बे बैसोआव गाव आगान होफैनानै दासो बुजिदों आं बैसोर मानो बेफोरबायदि थायोमोन आच्छा दंफा फैमारा होमबा नों आंजों आं नोंजों गाखोखाया होनबायना नों मानो अख्रा अख्रा खालामबाय थायो अन्थाइजों खुबै जामारगोन होनदों आंजों थोद फाग्लि थांनोसै दा मोनायाव लोगो मोनगोन दे नोंनि आखाइनि गोथाव संनाय जागोन आंनि आखाइनि गोथाव संनाय जायोनो दा हरा स्पेसियेलि नोंनि थाखाय ओरैबायदि संगोन आं थैजासिम गोसोआव लाखिगोन आं थफिराम आंखौ बिखा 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 होननानै बुंबाय थानाया आयै नोंखौ नुफिननानै जोबोद गोजोननाय मोनबाय आयै वेलकाम बेक थां फिसाफोर नों माजों आं दसे रायलायनि जागोन दे आफा नारजिबोदां आं दाबो गावखौनो सिमाङावसो दं बायदि मोनदों आं नों बांद्राय जेबो साननाङा आंनि बिखाखौनो गनाय बायदि मोनदोंमोन आं मिथिबायना एसेबां अनो नों नारजिबोदां आंखौ आं अननायखौ खोन्थानो रोङालै नाथाय अनो आं थेंक इउ नारजिबोदां आंनि जिउनि लोगोरि जानायनि दे बांद्राय बुंनांला जायखिजाया आं पार्टिनि लाहार फाहार खालामनि हेलौ मा जाखो बमब्र दाद इन्टारभिउआ दिनै लाथ'नांलाब्रा उनाव जागोन मा नों इन्टारभिउनिल' खोथा बुंबाय थायो दिनै पार्टि ना दिनै खुसिनि दिनाव नों मानो इन्टारभिउ लानो सानखोब्रा गाबोन लानो हागोन मा जाखो नारजिबोदां बे बमब्रमाया खालि इन्टारभिउ गावनि टिआरपिनि थाखायनो ओरैबायदि सेल्फिसलै बे मानसिया बयबो गावबा गावनि खामानिखौलाय गोसो होखागोन ना जाय गावनि खामानिखौ गोसो होनानै अननानै खामानि मावो बे देरहासार जाफुंखायो जेरै अफिसफोरावनो नाय बांसिन मानसिफोरानो सालारि मोननांगौ दरमा मोननांगौ होननानैसो मावो नाथाय बै कम्पानिनि जानानै रावबो गोसो होनानै खामानिखौनो मावा हमनानै ला कल सेन्टारावबो बिदिनो ना मावनांगौ होननानैल'सो मावो दरमा मोननांगौ होननानैसो गोसोजों अननानै रावबो मावा जाय खामानिखौ जों अनो ना जाय खामानिखौ अनो फुजियो बे खामानिया जोंखौ बिराद गिदिर लामायाव लाङो बिराद गिदिर साक्सेस खालामो जोंखौ सानसे बेनिखायनो जों खामानिखौ अननो सोलोंनांगौ नों जुदि मास्टार मानसिबा नों गावनि फोरोंनायखौनो जोबोद अननांगोन नों जुदि थैथां गावनि फोरोंनायखौ अनो गावनि मास्टार साख्रिखौ फुजियो अब्ला फरायसाफोराबो गुनि गियानि जायो बिदि नङा जे गासैबो फोरोंगिरिफोरानो गावनि डिउटिखौ अना फुजिया नाथाय खायसे खायसे दरमा मोननो थाखायल' फोरोङो बेथ' नंगौ हापां नों थिग खोथाखौनो बुंदों जाय खामानिखौ जोङो अनो मोजां मोनो फुजियो बे खामानियानो जोंखौ साक्सेस खालामो बेनिखायनो जों जाय खामानिखौ मावो बे खामानिखौ अननो सोलोंनांगौ मालाया जि खामानिखौ मावदों बेखौ मालाबाबो कपि खालामनाङा जोंनि गेजेरावनो गोबां बेफोरबायदि दङ सोरबा माबा मोनसे मोजां खामानि मावनाय नुदोंब्ला गावनाव टेलेन्ट गैयाबाबो रोङाबाबो खालामलाबायो जेरै सोरबा जुदि दख'ना फाननानै इनकाम जादों बयबो दख'ना फाननो नाजागोन सोरबा जुदि देलायनाय प्रफेसनाव इनकाम जादों बा एसे फेमास जाबाय बै मानसियाबो बेखौनो लुगैनानै मावफागोन बेनोथ' जोंना गावबा गावनि रोंगौथिखौ सायख'आलासिनो गुबुना मा मावदों बेखौसो फल' खालामनायाबो जेबो गाज्रि नङा नाथाय बेनाव बे रोंगौथियानो गैयाब्ला बोरै जानो दे ओमफ्राय नारजिबोदां आंखौ बिदि दोनबाय थानोसै आरो खामानि मावहोला नाङा नों थाबाय था बिदिनो आरो नोंलाय आंबो थागोन नोंजोंनो रायलायबाय थागोन गोदोनि सेंग्रा सिख्लानि बायदि मोनफिनलायबाय आं हाबा जाखांबा बिराद सोलायोना नारजिबोदां जों गोदो सेंग्रा सिख्ला समाव माबायदि एटेनसन होलायोमोन बेफोरबायदि जोंनि गेजेराव गैलाना हाबा जाखांबा गासैबो सोलायजोबो ना नारजिबोदां बेनो बोथोरनि सोलायनाय थासारिनि गुस्लायनाय माथो खालामबावनो थेवबो अनलायनाया एखेयै थाबायानो जाबाय अनलायनायाबो सोलायलाङो गोदो सेंग्रा सिख्ला समाव जेरै अनलायोमोन हाबानि उनाव एसे जुदा जायो अननायाथ' थाबाय थायो थेवबो बेलेग जायोना
दिनैसो नों आंजों इसिबां मोजां रायलायबाय बिराद गोबावसैमोन जों सानैनि गेजेराव बेफोरबायदि रायलायनाय गैया जोबोद मोजां मोनदों नारजि बुदां दा जाम्बि बांद्राय सानबाय थानाङा सुनिया नोजोर होयो नों दाना बिलिभ खालामलायो बेफोरखौ खालामो सम सम आच्छा आयै दसेनो मा जालांखो सिमां मोगथां बायदि मोनलायथारबाय आंबो बेखौनो सानदों माबायदि गिलु बालु जाथाय जालांखोलै बे गय फिथाइनिफ्रायनो जाबाय आरो जातनो माने गय फिथाइजों माबोरै जाखो गय फिथाइजोंनो जादोंथ' आरो नों जुदि गय फिथाइजों सन्थलाखौ खुबैयामोनब्ला सन्थलाया जुमायखौ मालाय लोंगौमोन सन्थलाया जुमायखौ लोंबा मावाबाया लोंनानै बाइकजों एक्सिडेन्ट जानाय नङामोन ना गासैबो गय फिथाइनि थाखायनो जादों गय फिथाइ होनबा जानाय नङा एमा बेटा बिथिं नाहर बाइक बायना होनो सानदोंमोन आं एसेबां खुसि जानाङा नों बाइक मोनथ'ला मानो दे मानो बाइक होननायखौनो मोना नों मानो एसेबां गिदिर जाथाय जालांबाय आरो नों बाइक बिबावदों आफांनोबो बाइक गोदान हरफिननांगौ आंहा बेफोरखौ ताल दङ ना मानसिनि जिउआ देरसिन बाइकआ देरसिन नङा सानफ्रामबो एक्सिडेन्ट जायाना गैया बाइक गैया आरो जौ लोंनानै बेफोरबायदि सावलुन बावलुन देखायनाया सलिया दै नों जौ लोंनानै सावलुन बावलुन देखायनानै मालाया मोजां नुदों सानो नामा गाज्रिसो नुयो बेनिखायनो जौ लोंनाया बन्द साखि नायनाया बथलसो लोङो नामा साखि नायनाया बथलसो लोङो मोजां जाय मा बेटा बिमा बिफाफोरा बेसेबां दुखु मोनो मिथिना मिथिया बाइक नांगौ मोना एबारनिफ्राय बाइक मोनगोन जानानै एसेबां खुसि जाबाय बाइक मोनला जाहैबाय मानोथो बाइक नांगौ गारि दंखायो न'आवनो आफाया गावनि गारिखौबो सलायनो होआ आंनो मालायनि बाइकखौ सलायखुमानानै रोंनायखायसो गारि सलायनो रोंबाय दा होमबाबो नाङा एसेबां गिदिर जाथाय जालांबाय आरो गारि सलायनो होनगासिनो जाखायब्रायो आंनो बाइक नांगौ एमावाबा बांद्राय उल्था नङा मोना बाइक बिदिसो जाबाय मा खोथाया बाइक लुगैबा बाइक मोनला दख'दिया हौवा बिदा काहे हदला टाइ बाइक बायनो होननानै बुंनाय आफाया आंनो बाइक होलानो आच्छा नोंहा बाइक मोनैनि टेनसन आंहा बिथिंजाय कृष्ण जानो होयैनि टेनसन मानि टेनसन नोंहालाय टेनसन आंना जोबोद गिदिरथार बिदा आं राधा जानो नागिरदोंमोन राधा स्कुल प्रग्रामाव राधा कृष्णनि मोनसे प्रग्राम दं बेवहाय आं राधा जानो लुगैदोंमोन नाथाय आंखौ राधा जाहोआनो नोंलाय हौवा मानसि जानानै मानो राधा जानांगौ कृष्ण जानो हाया गासिबो हौवा गोजा हौवाफोरानो हिनजाव जाजोबगोन हिनजावफोरा रल खालामा ओमफ्राय आं राधानि थाखाय सेलेक्सन जादोंमोन ओमफ्राय मा जाखो आंखौ गोसोम होननानै लायासै मालाय राधाया गोसोम नङानो खोथायावथ' आंसो दुखु जानांगौमोन बिदा गोसोम होननानै जेरावबो नाम दानजायो नोंहा बाइक मोनैनिसो टेनसन बे बिगुर गोसोमनि थाखाय आंहा बेसेबां हलफोरनिफ्राय दानजायो ओमफ्राय दालाय माथो खालामगोन नोंलाय माबालाय राबन बिनानावसो जानांगौ नों राबन बिनाव सुर्पनखाया लक्ष्मणजों गन्थं दानजानाया बेफोरबायदि रलखौसो मोनो नामा नोङो माथो खालामबावनोब्रा बिदा कालाहाय करना तो पड़ता है एडजस्ट तो होना पड़ेगा आंनिख्रुइसो माथो नोंनि जिउआ बिराद दुखुआव दङलै टेनसन नहीं लेने का फंबाय टेनसन देने का बिनिखायनो आं स्टेजआव ओरैबायदि खालामगोन ना आंखौ सुर्पनखा खालामदोंना जागोन सुर्पनखाखौनो जागोन आं रायखुसिखौनो जागोन आं थेवबो रल खालामनानै बयनिबो गोसोखौ जै खालामगोन साबास फंबाय बिदिसो जानांगौ ओमफ्राय साननायफोरा हादोंना हायाखै गैया नों गैयिनिफ्रायनो साननायफोरा मुखस्थ' लानाय जायाखै नोंनि थाफ्लिखौ गोजा जालायनाय फोरोंगोन आं गाबोन समफोर मिथिबाय जागोन दे बिदा लोगोफोर लाब्रा बड' कार्टुनाव नोंथांमोना जोबोद बायदि रोखोमनि भिडिअ आरो नुबाय थागोन फैबाय थानाय एपिसडफोराव दिनैनि थाखाय भिडिअआ बेखिनियावनोसै मानो होनोब्ला नोंथांमोनखौ जोबोद सोगाबबाय साननैसो दा नोंथांमोना मिनिनो हासिगोन मिनिनायानो मानसिनि जिउ नङा होनबा एखनबा गाबनांगौ एखनबा मिनिनांगौ बेनिखायनो नोंथांमोननि गेजेराव लाब्रा मिक्स भाजि लाबोनाय जायो आरो भिडिअखौ नायबाय दङबा लाइक मोनसे होलांदो आरो चेनेलाव गोदान हाबफैदोंब्ला मिथिखाबाय दा साबस्क्राइब घन्टाफोरखौ बुलु बुला खालामनानै गालांदो बाय आरो नोंथांमोना जेरैबायदि कमेन्ट लिरनानै हरो दुखुनांथाव हान्थु मानि दुखु मोनफालायो हारा बिराद मोजां मोनबाय नोंथांमोननि सापर्टखौ मोननानै थैंक यू सो माच